मर्निं टु अल बड' क्राइम निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बर' साहित्य सभाया हारिमुआरि फालिथायजों लोगोसे 73थि गायसननाय सान फालिदों। बर' साहित्य सभाया मैया गोदान दिल्लीनि शाह इन्दिरा गान्धी स्टेडियाम नब्लाङाव हारिमुनि जिउगोनां दिन्थिफुंनाय आरो बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि गोख्रों खावलायनायजों गावनि 73थि गायसननाय सानखौ गोसोखांदों। सानसेनि फालिथाया सोलिबाय थानाय बड'लेण्ड महाउत्सबनि बाहागोमोन, जेराव बर' हारिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा आरो सोद्रोमाफोरा गोख्रोङै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। फालिथाया जागायजेननायाव BSSनि आफादगिरि ड. सुरत नार्जारिया मोनसे फालिथायारि फिरफिला बिरहोनायजों जागायजेनो, जाय बर' रावखौ दावगाहोनायाव आफादनि थाद'यै रादाय होनायनि सायाव बोलो होनानै बे फालिथायखौ फालिदोंमोन। लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिया हारिनि हारिमुआरि आरो समाजारि दावगानायाव बिहोमा होनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मोनसे बुब्लि दैदेनदोंमोन। बे हाबाफारिनि मोनसे गाहाय आखुथाया मोनसे गिदिर हारिमुआरि रेली जागायनायमोन। MP जयन्त बसुमतारिया शाह इन्दिरा गान्धी स्टेडियामाव जागायजेननाय रेलीखौ फिरफिला दिन्थिनानै जागायदोंमोन आरो दिल्ली सेक्रेटारियेटजों लोगोसे गोदान दिल्लीनि होंगो-दोंगो लामाफोरखौ बारदोंमोन। बे हानजा सुरनायाव BTCनि गाहाय प्रमद बर', MP जयन्त बसुमतारि, दिलीप शइकिया आरो रोंगोरा नार्जारिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्म बायदि मुंदांखा सुबुंफोरा हारिमुआरि हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। बे हानजा सुरनाया बर' हारिमु आरो फोलेरनि मोनसे गाबगोनां थान्दैमोन, जेराव रोजा रोजा सुबुंफोरा बे फालिथायाव बाहागो लादोंमोन। साननि सावरायनाया बर' रावनि सोलोंथाइनि इयुननि सायावबो नोजोर होदोंमोन। ड. सुरत नार्जारिया हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 नि गेजेरजों बिमा राव बिजोंनि जेंनाफोर आरो खाबुफोर आयदानि सायाव मोनसे गेवलां सावरायनाय दैदेनदोंमोन। बे जथुम्मायाव गुबै सोलोंथाइयारि खान्थियाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे गोदान खान्थियाव माबोरै बर' बायदि ओनसोलारि रावफोरनि थाखाय खाबु सोरजिनो हायो बेनि सायाव सोरां होयो। बर' राव आरो हारिमुनि रैखाथि आरो जौगानायाव बिहोमा होग्रा सुबुंफोरनो मोनसे मान बावनाय BSSआ गोबां मुंदांखा सुबुंफोरखौ थैखांनायनि उनाव मान बावदोंमोन। मान होजानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे मुंदांखा राव बिगियानगिरि आरो सुबुं सल'बाथायारि ड. प्रमद चन्द्र भट्टाचार्यआ, BSSनि बारग' आफादगिरि सुबुंगन्थिनि थान्डबी बिनेश्वर ब्रह्म आरो सासे मुंदांखा राव बिगियानगिरि आरो साहित्य एकाडेमिनि भाषा सन्मान बान्था मोनगिरि गियान सिबिथुमग्रा मधुराम बर' दंमोन। बान्थाफोरखौ हारियानानि महर्षि वाल्मीकिआ संस्कृत मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भारद्वाजआ गथायदोंमोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ 98,391 रांनि मोब्लिब बिलखौ लानानै चिरांनि थागिरिया दुखु फोरमायदों। बिजनीनि थागिबि महेन्द्र चन्द्र दुत्ताया दानसेनि थाखाय 98,391 रांनि गोबां मोब्लिब बिलखौ लानानै गोब्राब जिंगा सिखांदों। 30 सेप्तेम्बरनिफ्राय लानानै 31 अक्ट'बरसिमहालागै बिजनीनि बापुजि बिजाब बाख्रिनि बारग' लाइब्रेरियानखौ मोब्लिब बिफाननि बिल होनाय हुदाफोरजों सोमोनांहोदों आरो गोजोननाय मोनाखै। दुत्ताया दाबि खालामो दि बे चार्जआ बिथांनि सरासनस्रा मोब्लिब बाहायनायनिफ्राय गोबाङैनो आरो मिटार रिडिं एबा बिलिं बिखान्थियाव जाथावना गोरोन्थिफोरनि सायाव सन्देह खालामदोंमोन। आं सिगांनि समाव माब्लाबाबो एसेबां गोजौ बिलखौ मोनदांनो हायाखैमोन। बे बिबाङा आंनि गुबै मोब्लिब बाहायनायनि रुजुनायाव जोबोद रुजुजायै नङा, दुत्ताया बुंदोंमोन। दुत्ताया, जाय गोबां बोसोरनिफ्राय बिजनीआव थादोंमोन, बिथाङा मोनसे नेमखान्थियारि अजद होनो थाखाय जायगानि मोब्लिब बिफानसिम थांबायमोन। बबेखानि गले-गले उनसंनायनि उनावबो दासिमबो जेबो गोजोनथाव थांखि होनाय जायाखै। दुत्ताया बुंबावदों, बिफानआ आंनि सान्नायफोरनि सायाव फिननाय होआखै आरो आंहा रायज्लायनायनि अनगा जेबो राहा गैया होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङावनो दङ फरायनायखौ नेवसिनायनि थाखाय बेंगालुरुआव बिफाया 14 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारदों। बेंगालुरुआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला सासे 45 बोसोर बैसोनि बिफाया गावनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ फरायसालि नागारनाय आरो फरायनायखौ नेवसिनायनि थाखाय बुथारदोंमोन। बे जाथाया बृहस्पतिबारखालि अमृतहली ओनसोलाव जादोंमोन। खौरां मोन्नाय बादियैब्ला बिफाया गावनि फिसाज्लानि आखु
गाज्रि आरो गाज्रि कम्पानिजों सोमोन्दो थानायखौ गोसो बायनानै मोनसे दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैयो, जाय गिथावना जायो। बे हाबानि उनाव बिफाया गावनि दायखौ सिमान लानानै पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांदोंमोन। तेजस मुंनि हौवासाखौ गाज्रि जोखोम जानाय मोननाय जादोंमोन आरो उनाव थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। बिफाखौ बुथारनायनि दाय होनाय जादों आरो दुखुनांथाव जाथायनि सोरगिदिं थानाय आबुं थासारिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।